होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि जय सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थाइखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों जिथाम सेप्तेम्बर खालि गसाइगावनि जलेश्वरीयाव बर'नि थै आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' दिन्थिफुंनो साखाफारा जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनाय आरो रिंसार मोसाहारिनि नाजानायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि थै आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'खौ फैगौ 13 सेप्तेम्बर खालि गसाइगावनि कसुगाव ओनसोलनि जलेश्वरीयाव दिन्थिफुंनो साखाफारा जादों। दिन्थिफुंनो गोनां प्रिमियार श'आव बर'नि थै सावथुनाव फाव खालामनाय गासैबो फावखुंग्रि आरो फावखुंगुरफ्रा बाहागो लागोन बेनिखायनो बे सानखालि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय प्रिमियार श'नि दिन्थिफुं आफादा खावलायहरदों। प्रिमियार श' नायगिरि रायजो राजाफोरनि खाबु बायदियै टिकेटनि बेसेनखौ भिआइपिआव 250 रां आरो जेनेरेलाव 150 रांल' खालामनाय जादों। प्रिमियार श'खौ 13 सेप्तेम्बर खालि बेलासिनि 4 रिंगानिफ्राय दिन्थिफुंनाय जागोन आरो रायजो राजाफ्रा टिकेटखौ दिन्थिफुं थावनियाव फैनानै टिकेट काउन्टारनिफ्राय लाफैनो हागोन होननानै प्रिमियार श'नि दिन्थिफुं आफादा फोरमायदों। जोंना मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिन्थिफुंनो नागिरदों नैबे डाइरेक्टर सपननि माबानायाव आरो बेवहाय जलाइस्रियाव 13 थारिखआव जागोन प्रिमियार श'आ 14आव जोङो बिजनि बरलागावआव लाबावदों दा टिकेटआ भिआइपि थागोन आरो नर्मेल थागोन। सावथुननि मुङा मा? सावथुननि मुङानो जाहैबाय बर'नि थै। मा जाथायखौ लानानै गुबैयै बे सावथुनाव? बेयो गोदोनि थासारिफोरखौ एसे नोजोर बोनानै जों बेखौ बानायनाय जादों आरो आथिखालाव सोलिनाय एसे थाफाबाय पलिटिक्स। सोर फावखुंगुरफोर बाहागो लादों? बेवहाय रिंकि बबिता सोरां बिसोर दङ आरोखि थाख्लायबो दङ फुजा दङ आरो फुराना आर्टिस्टफोरबो दं मासुम संगिना फांफुलि बिसोरो। प्रिमियार श'आव सोर बाहागो लाफैगोन? बिसोर गासिबो फैजोबगोन। गासिबो एक्टर एक्ट्रिस गासिबो। दा रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायगोन? दा ज' नायफैबानो जाबाय बेखौनो खावलायसिगोन गुरैयै। टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों? टिकेटनियाव भिआइपिनि टिकेट दङ 2000 भिआइपिआव बेसेबां लादों? भिआइपिआव जोङो 250 थाखा लादों। जेनेरेला 150। सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बयनिसिमबो खुलुमबोनाय जाबाय। जोंहा बर'नि थै आबुं सावथुनखौहाय नैबे कुसुगावनि जलाइस्रियावहाय फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 थारिखआवहाय दिन्थिफुंनो थाखाय जों लाहार फाहार जाबाय। बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौहाय गुरैयै खावलायहरदों जाहाथे जोंनि बे 13 थारिखआव जागोन प्रिमियार श'आवहाय लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैयो। टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों? जोङो टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों फारियैहाय भिआइपि आरो जेनेरेल मोनसे। भिआइपिआव बेसे? भिआइपिआव जों 250 थाखा लादों ओमफ्राय बेनिफ्राय जेनेरेलावहाय 150 थाखा। बेसेबां केपासिटि? केपासिटिया जों टटेल 10,000 लादों। प्रिमियार श' खालि सोर बाहागो लाफैगोन? प्रिमियार श'आवहाय जोंहा गोबां बे बर'नि थै सावथुनावहाय जाय बिथांमोनहा फाव खालामदों बिथांमोनहानो फावखुंग्रि गासिबो नुजाफैजोबगोन। जोंहा बेयावहाय गोबां मुंदांखा गोदोनि आरो दानि जाखांफुनाय गोबां फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोन फाव खालामदों आरो बिथांमोनहानो बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैगोन। सोर दं ओरैनो? फारियैहाय सोरां थाबाय एक्टर हिसाबै आरो रिंकिमोन थाबाय, फुजा बबितामोन दं आरो फुराना मुंदांखा मोनथिखायो बिथांमोनखौ जेरै अम प्रकाश राजश्रीमोन थाबाय आरो लोगोसे मासुम संगिना फामफुलि बिथांमोनहा गासिबो गोदोनि जा मुंदांखा आर्टिस्टफोर दङ बिथांमोनहा बाहागो लाजोबदों बेवहाय फाव खालामजोबदों मोनसे रल दंजोबो बिथांमोनहा। गुबैयै मा जाथायखौ लानानै बे गुबैयै गोदोनि आरो दानि जे थासारि बर' हारिनि बेखौ लानानैहाय बे आबुं सावथुनखौ बानायनाय जादों। बेनि उनाव नोंथांमोना प्रिमियार श'खौ बहाबा दिन्थिफुंनो साखाफारा जादों? जोङो
गिबिथारावहाय 13 थारिखआवहाय जों कुसुगावनि जुलाइस्रियाव जोबनायनि उनावहाय 14 थारिखआव जोङो बिजनियावहाय देखायगोन बेबो दा जों साखाफारि खालामगासिनो दङ दिन्थिफुंनो थाखाय आबुं सावथुनखौ सिनेमा हलाव दिन्थिनायनि बेखौ जों उनावहाय सोगोन सिनेमा हलावबो आरो गुबुन गुबुन गामिफ्रावबो जोंना गोबां कन्ट्राक्टआ फाइनाल जानाय बायदि जाखाबाय आरो बेखौ सोरनि दिथा होनायाव आरो सोरनिबा माबानायाव फारियै प्रडिउसार हिसाबै जोंनि मानगोनां रोंसार मुसाहारि बिथां बेखौहाय दिथा होदों सपन कुमार बसुमतारी मानगोनां बिथाङा